खुलुमबाय दिनै साफ्रोमबो मिडिया नायगिरि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननिसिम बैसागुनि गोजोन हामलायनाय बावहरदों। दिनैनि जों बे प्रेस मिट लानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय थांनाय मेट्रिक आनजादाव जाबायदि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआ अल आसामावनो लवेस्ट मोनसे पजिशनाव दङ, बेनि थाखाय एसे माने एनालाइसिस खालामनानै मोननाय माखासे मेन उद्देश्यफोरखौ जों फोरमायनो सानदों आरो बेजोंनो लोगोसे दानि पलिटिकेल सिनारिय'नि थासारि दा एमपि इलेक्शन जानो थांगासिनो दङ, बेनि सायाव फंनैसो बुंनो थाखाय जों दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसु आरो सेन्ट्रेल बनसु बेवहाय दिनै जोङो ज' जादों। गिबियावनो दिनै आङो साफ्रोमबो बर' बिजोंजों फरायनानै उथ्रिसार जानो हानाय मोजां रिजाल्ट मोननाय साफ्रोमबो जोंनि फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोननिसिम कंग्रेचुलेसन बावहरदों आरो जायफोरा दिनैनि बे मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हायासै बिसोरखौबो नार्भास जानो नाङा होननानै आं मोनसे रिकुवेस्ट खालामदों। मानोना जिउआव साक्सेस जानाय फेलियर जानाय बियो एस ए पार्ट अफ लाइफ, नार्भास जानो नाङा, खुनु नार्भास जानो दरकार गैया। बेनिखायनो जायफ्राबो फेल जानानै दङ बिथांमोनाबो उननि समफ्राव मोजां स्टाडि खालामनानै फरायगोन होननानै आङो मिजिंथियो। दिनै जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो खोब मोनसे लाजिथावथाव मोनसे एटमस्फियार जानानै फैदों, जाय थांनाय साननैसो सिगां मेट्रिक आनजादनि रिजाल्ट फोसावनानै गालांनाय बे आनजादावहाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो मोजां मोनसे परिबेस लाबोनो हायाखै। बिनि जाहोनानो जोङो गंनैसो गंथामसो स्कुलाव थांनानै जोङो उद्देश्य लाहैदोंमोन बा खबर लाहैदोंमोन। बे खबर लाहैनायावहाय बिथांमोना फोरमायदों जे नांगौबायदि फोरोंगिरिफोर गैया आरो बिदि टिचारफोरखौ बांद्राय अफिसियेल खामानिफ्राव बाहायनायनि थाखाय बेफोरबायदि जाथाया जानो मोन्दों होननानै स्कुलफोरनिफ्राय एसे मोन्थिनो मोन्दों। बेजोंनो लोगोसे दायो जाबायदि थासारि सोलिगासिनो दङ जोंनि यां जेनेरेसनफोरनि सायावहाय बे ड्राग्स लानाय, गान्जा सोबनाय बा फेग्रा मुवा बाहायनाय आरो एक्सेसिभ इउज अफ मबाइल फनाबो बिनि मोनसे कज जानो हागौ, बेखौ जोङो एक्सेप्ट खालामनानै लानांगोन। बेनिखायनो जोङो रिकुवेस्ट खालामनो सानदों गार्जेन बिथांमोनखौबो आरो गामिनि साफ्रोमबो दैदेनगिरि लिडार बिथांमोनखौबो स्टुडेन्टफोरखौ मोजां फरायनायावहाय दिथा होनाया जों साफ्रोमनिबो रेसपन्सिबिलिटि। मानोना यां जेनेरेसनानो जोंनि फिउचार, जोंनि बर' हारिनि फिउचार। बेनिखायनो बिसोरखौ केयार खालामनाया, बिसोरखौ दिथा होनाया, बिसोरखौ बिथोन होनाया जोंनि रेसपन्सिबिलिटि। आरो जोङो जाय गुन गोनां सोलोंथाइ जोङो बुंबोबाय थादों, जोङो दिनैनि दिनावहाय जोङो बिटिआर सरकार, सकल इउ पिपल सरकार बिथांमोननि दैदेननाय सरकारखौ जों रिकुवेस्ट खालामनो सानदों जायफोर स्कुलफोराव बहाबा मेथ्सनि टिचारफोर गैया, बहाबा साइन्सनि, बहाबा इंलिसनि टिचारफोर गैया, बिदिनो गोबां स्कुलफोरावहाय जोङो टिचारफोर गैयैफोरखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो जोङो प्रमद बर' सार दैदेननाय इउ पिपल सरकारखौ जों रिकुवेस्ट खालामगोन, नोंथाङा जेब्ला स्टुडेन्ट संगठनाव दंमोन नोंथाङा गुन गोनां सोलोंथाइनि बाथ्रा बुंबाय थायोमोन, नाथाय दिनैनि दिनाव जोङो खोब दुखु फोरमायनो सानदों दे नोंथाङा सरकार सलायनायनि उनावबो नोंथाङा गुन गोनां सोलोंथाइनि डायलग होखांनायनि उनावबो नोंथाङा दिनै फुलफिलमेन्ट खालामनो हायाखै। साननैसो सिगां बुंदों हिमन्त बिश्व शर्माया जे बिटिसिआव थानाय भेकेन्सि थानाय टिचारफोरनि प्रब्लेमखौ दानि बिटिसि सरकार दानो फुलफिल खालामनो हायो बा बिसोरनो एपइन्टमेन्ट होनो हायो होननानै साननैसो सिगां हिमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा बुंलांबाय। बेनिखायनो जोङो रिकुवेस्ट खालामगोन प्रमद बर' सार, नोंथाङा थाबैनो जाय स्कुलफोराव भेकेन्सि जानानै दङ बिसोरखौ फुलफिल खालामनांगौ। मानोना रोजा रोजा टेट पास जानानै थानाय बिजाथिफोर दङ। बेजोंनो लोगोसे जोङो नोंथांखौ मोनसे रिकुवेस्ट खालामबावनो सानगोन, नोंथाङा एटलिस्ट लाइक गथ'फोरनि इयुनखौ साननानै, गथ'फोरनि फिउचारखौ साननानै, जेराव गथ'फ्रा अलराउन्ड डेभेलपमेन्ट बा फुल मोनसे सोलोंथाइ, क्वालिटि मोनसे सोलोंथाइ मोनो, बेनिखायनो नोंथाङा जेसेबां हायो एसेबां थाब भेकेन्सि थानाय मास्टरफोर गैयै स्कुलफ्राव बा कलेजेसफ्राव नोंथाङा गोख्रैनो एपइन्टमेन्ट होनांगौ। नङा, दिनैनि दिनावथ' जोङो रावबो पलिटिकेल पार्टिजों बिदि डाइरेक्टलि जोङो इनभल्भमेन्ट गैया बा लोब्बा गैया बा सापर्टबो होआखै। नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुनो मोन्दों, जुदि नोंथांमोना ससियेल मिडियाआव एक्टिभ थायोब्ला जे जों दिनै सफार जों रावबो पलिटिकेल पार्टिजोंहाय थानानै जों केम्पेनिं खालामफानाय बा बिसोरनि फेभारावहाय जोङो
बुंनाय बिदि बाथ्रा नोंथांमोना दिनैसिम नुनो मोनाखै नाथाय आं दिनै सासे बर' हिसाबै उदालगुरि बासिखौ स्पेसियेलि उदालगुरिनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ जोङो मोनसे रिक्वेस्ट खालामनो सानदों जे जेराव जाय पलिटिकेल पार्टिया जाय पलिटिकेल हान्जाया जोंनि बर'फोरनि सेफटिनि थाखाय सानगोन जोंनि बर'फोरनि 6 शिड्युलनि रैखाथिनि थाखाय सानगोन बा बर'फोरनि थाबावनाय माखासे समस्याफोरखौ जाय सुबुङा थांनानै दिल्ली बायदियावहाय एक्सप'ज खालामहैनो हागोन जों बेबायदि बिजाथिनो जोङो भटखौ होनाया मोजां दिनैनि दिनाव जोङो दिलीप शइकिया जाय बिजेपिनि सासे बिजाथि बिथाङा दिनै गोबां बोसोर बिथाङा एमपि जाबोबाय नाथाय दिनैनि दिनाव दिलीप शइकियाखौ उदालगुरिनि सुबुंफोरा उदालगुरिनि बर' सुबुंफोरा सोर साबैसे सिनायो आरो बिथाङा दिनैनि दिनाव जों बर'फोरनि थाखाय बेसेबां खामानि मावखो बा बेसेबां मावनाय बिनि फिथाइफोरखौ जों नुनो मोनखो जोंथ' दिनै इलेक्शन फैबाल' एमपि इलेक्शन फैबाल' बिथांनि नामखौ खोनायो बा बिथांनि पस्टारफोरखौ नुयो एमपि इलेक्शन देरहाखांनायनि उनाव बिथाङा बहा गाब जायो बबे प्लानेटआव थाङो जों जेबो बुंस'नो हाया बेनिखायनो जाय बिजाथिया जोंनि बिटिसिखौ रैखाथि होगोन जाय बिजाथिया जोंनि बर'फोरनि समस्याफोरखौ समाधान खालामनो हागोन बैफोर बिजाथिफोरनि थाखाय जोङो दिनै भट होनाया मोजां दिनैनि दिनावहाय बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनिफ्राय बा मोनसे संगठननिफ्राय थांलाय फैलाया बियो मोनसे नेचारेल बुस्थु किन्तु दिनैनि दिनाव जोङो सोरबा बनसुनिफ्राय थांदों बहाबा पलिटिकेल पार्टियाव हान्जायाव जइन जाहैदों बेयावहाय जोंहा दिनै बनसुआ जेबो माइनास पइन्ट जायाखै जोंनि बनसुनिफ्राय सोरबा सासे थाङोब्ला बा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टियाव थाङोब्ला बांसिनसो जोंहा स्ट्रंसिन जायो संगठना आरो जोङो पलिटिकेल पार्टियाव सोरबा जइन जाहैनाय लोगो लोगो जों मोनथियोदि जों एक्सेप्ट खालामनानै लायोदि जों गनायनानै लायोदि जोंनिफ्राय सोरबा गाद्दारि सोरबा मा होनगोन गावनि स्वार्थनि थाखाय सानग्रा मा साननो रोङा बे मानसिया दिनै बनसुनिफ्राय जानगाराव थांबाय होननानै जों सेलेब्रेसनसो खालामो जोंथ' दिनै सेन्ट्रेल बनसु बा डिस्ट्रिक्ट बनसु गासिबो जों दिनै माने बिथांमोन थांनायाव जों रंजादोंसो बिथांमोननि थांनायाव जोंहा जेबो दिनै माइनास पइन्ट जायाखै बेनिखायनो बिथांमोन थांनायखौ जों जेबो बुङा जों आफसुसबो जाया थांथों बबे पलिटिकेल पार्टियाव थांथों आरो जों बिथांमोननो कंग्रेचुलेसन्स जासियो अल दा बेस्ट जासियो स' डेट नोंसिनि पलिटिकेल केरियारा साक्सेस जाथों जोङो दिनै बनसु हिसाबै जोङो दिनै 3 years कमप्लिट जाबायानो होनदों जेराव जोङो बनसुखौ जागायजेनदोंमोन बे समाव जोङो एकदमबारे माने जिर' फाइनान्सनिफ्राय फैनाय दाबो जोङो जिर' फाइनान्स होनबाबो जोङो जेबो माने लस गैया बेनि मोनसेल' उद्देश्यआनो जाबाय जों रावबो पलिटिकेल पार्टिजोंहाय माने हेल्प होआखै बा जों रावबो पलिटिकेल पार्टिनि पेकेज होनायफोरखौ जोङो एक्सेप्ट खालामाखै मानोना जोङो बनसुआ मोनसे इन्डिपेन्डेन्ट मोनसे माने गावनो सोलिनो हानाय बा रावनिबो सायाव सोनारा लाफानो जोङो बे संगठनखौ दैदेनलांनो सानदों दिनैनि दिनाव सोरबा नोङो पलिटिकेल पार्टिनि खाथियाव थांनानै जुदि आखाइ फोलावहैयोब्ला नोङो अट'मेटिकेलि बे पलिटिकेल पार्टिनि मोनसे टुल्स बायदि जायो बे पलिटिकेल पार्टिया नोंखौ बाहायनो नागिरो जों दिनै बनसुआ हारियारि जाथिनि सार्थआव जोङो दिनै संगठनखौ दादों बेनिखायनो जोङो मोनसे इन्डिपेन्डेन्ट संगठन हिसाबै जोङो हारि आरो जाथिनि थाखाय थैथां जोङो नांलांनो होननानै जोङो दिनै जानजि खाफ्रादों जों फैबाय थानाय समफ्रावहाय बिदिनो जोङो रायजो राजाफोरजों मोजां डिसकासन खालामनानै इन्टेलेक्सुवेलफोरजों मोजां डिसकासन खालामनानै आन्दलनखौ लाङोब्ला बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जों माबायदि मोनहैगोन बिनि मेन प्लान पलिसिखौ जोङो रायजो राजाफोरजों बर' इन्टेलेक्सुवेलफोरजों सावरायनानै जोङो लांबाय थागोन आरो दिनैनि दिनाव जोङो नुनो मोनदों जे अलमस्ट गासैबो आउट अफ 190% दिनै जोङो बनसुजों फिजिकेलि गैयाबाबो बिथांमोना स्पिरिचुवेलि जों दङ बिथांमोनजों सावरायनानै जोङो बुजियो बिथांमोननि जोङो मतामत लानानै जों मोनथियो जे बिथांमोना जेब्लानो सम जागोन जेब्ला सिटुवेसना डिमान्ड खालामगोन अब्लानो बिथांमोना अट'मेटिकेलि बनसुजों हेल्प होफागोन लैहोर लैहोर फैनानै सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय बिथांमोनाबो जानजि खाफ्रागोन आरो गावसिनि रावफोरखौ गोसारहोगोन दा दिनैनि दिनाव नोङो बुंनो थाङोब्ला गासिबो माने अलमस्ट गासिबो नोंजोबाबाबो जेनेबा साफा सानैया गावनि पलिटिकेल लाभालाभनि थाखाय बबेबा पार्टिजों जइन जानाय मानाय बेफोर अनेक दङ नाथाय सिटुवेसन एन्ड कन्डिसना बर' रायजो राजाफोरखौ डिमान्ड खालामगोन आरो जों बनसुआ लिंनो दरखारानो गैया गावसोरनो अट'मेटिकेलि फैगोन आरो बे सिटुवेसन एन्ड कन्डिसना थाब फैगासिनो दं जेब्ला बिजेपि सरकारा सेन्ट्रेलाव सरकार दाब्लानो जोंनि एसटिनि जोंनि स्पेसियेलि जोंनि बर'फ्रा मोनसे माने डेन्जार जनाव दं आरो बिसोरो जुदि बिजेपिया जुदि सरकार दायोब्ला बेनिखायनो आं बर' साफ्रोमबो जाय सुबुंफोरा दिनै मा होनगोन बिजेपिनि जानानै खामानि मावगासिनो दङ बिथांमोना एटलिस्ट जाथि आरो हारिखौ साननानै
गावनि पार्टिनि लाबा लाबखौ सानना लागोन जातियारि हारिखौ साननानै जाय हारिया मा होनगोन जाय पलिटिकेल पार्टिया हारिनि मोनसे डिफेन्स बायदि जानानै थागोन बे हारिफोरजों जगदान जागोन आं खावलायदोंसो नाय बे 150 जन जइन जादों होननायखौ जुदि नोंथांमोना जुदि बेक साइडआव बिनि प्रेस मिटनि बेक साइडआव नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बेयाव माखासे मा होनगोन उइमेनफोरबो दङ बिमा माहारि आरो बोराइसाफोर माखासे सानै साथाम नोंथांमोना नुनो मोनगोन आरो जाय सुबुङा दाखालि बनसुनिफ्राय आं 150 जन लाबोदों होननानै बिथाङा माबा खालामदों मा होनगोन प्रेस मिट होदों बिथाङा अलरेडि सेक्रेटारियेट अफिसनि इन्ट्रेन्सआव लांगोनायावहाय साखरि होगोन होननानै मानसिफोरनिफ्राय फैसा थगायना लाबोनाय कालेक्सन खालामनानै बिथाङा हमजानाय सासे सुबुं दा बिथांमोननि दालाल माने बिथांमोननि बाथ्राफोरखौ जों मा हिसाबै जों फोथायनो आरो आंथ' बिथांखौ दिनै सिनायानो सोरमोन बिबा सोरमोन होननानै माने जों अल बिटिसिआव जों बेरायो जों बिदिनो जोङो माने मालाबा बनसुनि मिटिं लायो एक्जिकिउटिभ मिटिं लायो खिन्थु आं मानसिखौ मालाबाबो नुफेराखै आरो चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय जों मोनथिनाय बायदिब्ला बिथांखौ माब्लाबानो 5 माहनि सिगाङावनो एक्सपेल खालामबाय होमबा बिथाङा दिनै बनसुनि होनानै दिनै नोंथांमोनाव मा प्रुफ दङ आरो बिथाङा दिनै बनसुनिफ्राय 150 जन लांदों होननानै मा प्रुफ दङ आरो बिथाङा उनाव लाबोनो हाबावगोन होननानै बिथाङा बेसेबां स्ट्रंसिम बुंनो हागौ बुंबाय थाथों मेन इस्युआथ' सोरबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जों इनडाइरेक्टलि बुंनो थाङोब्ला दानि पलिटिकेल पार्टियाथ' बनसुखौ फोजोबस्रांनाय बनसु थानाय माने गावसिनि पलिटिकेल पार्टिया डेन्जार जनाव दङ मा पलिसि बाहायबाय थादों बिथांमोना नुलांबाय थागोन बनसुआ बेसेबां स्ट्रं आरो बनसुआ मा खामानि मावनो थांगासिनो दङ